खुलुमखा जोंनि जदति प्रसारकनो जों फाइनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों खायसे फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोड आ जागावो उद्बोधन खायजाकनाय 4टा समयो जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक तंमाननाय जदति प्रसारकनो जों अर फाइ मानजाना बागै कोयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताई जोंनि अजागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताई जत जोंनि अल ट्रिपारनि नाय तंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासाय फाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जिन तिप्रा सारक इन्डिजिनियास रक अ तिप्रा हास्तेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंबै हालनानै ज्रेस्ता खायनाय वासंबायबो आसुगनो बुसुक मान जों ज्रेस्ता खायनाय फायदि जदति प्रसारक जोंनि फुड फेस्टिवल न नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखां जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जों नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियासनो जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै कयजावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समयो फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फाय जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नायमानि जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिको कोदो आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो